हेलौ लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो नै आंनिया ओंख्रिफोरा गामियारिनि ओंख्रि होनबाथाय एकदमबारे हाग्रानि गोजा आरोना नै गामिनि मैयाहाय बेवाइनि फिसालाया होफैदों आरोना नैबे उसुमै ना मा होनो बिदिखौ ओरैनोबाबोथ' जारि बिलाइ होनो आरोना बेखौ दिंखिया होफैदों थास' आथिं होफैदों थास' आथिङा बुरिया साइज नोगोद मोजांखा थास' आथिङा आरो नैयाव दंबावो बेखौ एलांसि होनोमोन खोमा एलांसि मैगं हाग्रानि गोजानानो भिन्दि दं ओरैजाय गासिबो हाग्रानि मैगं गोजा आरोना इयो नालाय बेखौनो जानांसिगोन आरोना गामिनि ओंख्रि होनबाथाय आलादा जाखायो एसेबाबो बेनोसै आरोना लोगोफोर गामियारिनि ओंख्रिया बेनो एबार